बे सरकारनि जोंनि दा दिनैहाय बेहाय नोंथांमोन फैनायनि गुबै जाहोना? आं दिनैहाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिबाय आरो खौरां नागिरि रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिनाय आरो बरायनाय आं जासिबाय। दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा, जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव जोंहा नैबे हाथिसार प्राइमारिनि सिङाव हाथिसार भिसिडिसिनि सिङावहाय जोंहा दा पिएमएवाइजि आवास प्लास बे न' लुनाया दिनै सोलिगासिनो दङ। आरो दिनैहाय नैबे 3 नं मैनागुरि सनापुर गामियाव जोङो सासे बेनिफिसारि बिथां प्रमेसर नार्जारिनि न'खराव जोङो दिनैहाय न' गायसननो जोङो लादोङो। आरो बे न' गायसननो लानाय बे हाबाफारियाव जोंहा भिसिडिसिनि जोंहा लेङाइ मासिगिरि दङ मन्थस नार्जारि आरो जोंनि प्राइमारि कमिटिनि जोंहा आफादगिरि धीरज बसुमतारी, जोंहा गाहाय नेहाथारि देबानन्द बसुमतारी आरो जोंनि जोंहा मेम्बार बिथाङाबो दङ आरो जोंनि जोंहा नैबे ज्योति प्रसाद सिं बिथाङाबो दङ आरो जोंनि ब्लकनि आरो प्राइमारिनि भिसिडिसिनि जोंहा गोबां मेम्बारफोर फैनानै बेहाय मैखोमै बाहागो लादों। आं गिबियावनो आं बिथांमोननो साबायखर आं जासिदों। आङो बेखौनो बुंनो लुबैदों, दिनैहाय जोंनि नैबे बिटिआर सरखारनि जे खुंथाइ, बे खुंथाइनि गेजेरजों जोंहा दा गोबां गोरिबफोरनो जोंहा पिएमएवाइ कासा हाउस लुनाया सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसेयैनो जोंहा दा पिएमएवाइ आवास प्लास बे लुनाया सोलिगासिनो दङ। थांनाय समावहाय जे कासा हाउसनि जे न' लुनाय, जोंनि समस्थियाव जोंहा नयथा भिसिडिसि दङ। बे नयथा भिसिडिसिनि गोसोआव गासै 2500नि बारा जोंनि न' मोनग्राफ्रा निसय दा न'आ लुफुंजागासिनो दङ आरो बिथांमोननि न' लुनाया सोलिगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे दा जोंहा नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थिनि सिङाव दा आवास प्लास हिसाबै जोंहा गासै 1585 जे फार्स्ट फेजनि थाखाय नैबे न' लुनाया सोलिगासिनो दङ। दा बिनि गेजेराव जोंहा माबा हिसाबै हाथिसार हिसाबै गासै 236था नैबे न' लुनाया दा सोलिगासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो नैबे प्रमेस्वर नार्जारिनि न'खौ जोङो बेखेवनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो जोंहा देवस्रि भिसिडि हिसाबै जोंहा 104 दिनैहाय आवास प्लासआ लुजागासिनो दङ आरो सान्तिपुर भिसिडिसि हिसाबै जोंहा 113था बे लुनाया सोलिगासिनो दङ। थाइखाझरा भिसिडिसियाव जोंहा 183, 183था बे लुनाया सोलिगासिनो दङ आरो खुंग्रिं भिसिडिसियाव 187 बे न' लुनाया सोलिगासिनो दङ। आरो रुनिखाथा भिसिडिसियाव 225था बे न' लुनाया सोलिगासिनो दङ। आस्राबारि भिसिडिसियाव जोंहा 228था बे आवास प्लास न' लुनाया सोलिगासिनो दङ। थुक्राझार भिसिडिसियाव 136था बे न' लुनाया सोलिगासिनो दङ। बेंटल सेरफां भिसिडिसियाव जोंहा 174 बे न' लुनाया सोलिगासिनो दङ। आरो बे न'खौ थाबैनो जों लुफुंनानै होनायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जों आसा खालामो बे न' लुनायाव जोंहा भिसिडिसिनि जोंहा चेयारमेन बिथां दङ, जोंहा भाइस चेयारमेन बिथां दङ आरो जोंहा मेम्बार बिथां दङ। दा बिथांमोनहा मोजां नोजोर लाखिनानै बे न'खौ लुफुंनानै होनांगोन आरो दायथ' लानांगोन। आरो जाय बेनिफिसारिया दा न'खौ लुगोन, दा बिथांमोनहाबो बे न' लुनायाव जाहाथे नांगौ मुवाफोरखौ जाहाथे मोजाङै जगार खालामनानै बे न'खौ लुफुंनायाव जाहाथे मदद खालामो। माखासे समावहाय न' लुनायावहाय थांनाय बारनिफ्राय फिसासिन जादों होननानै बुंगासिनो दङ मानसिफ्रा। दा बे थारैनो फिसासिन जामारदों नामा? आरो फिसासिन जामारदोंबा मानि थाखाय फिसासिन जादों? जोंनि मिथिनायाव थांनाय समावहाय जिखिनि सिगांनि जे बाजेट बा सिगांनि जिखिनि एस्टिमेट, बे एस्टिमेटखौ नायोबा एसे न'आ लावसिनमोन। खिन्थु नैबे थांनाय माखासे साननि सिगां बा माखासे बोसोरनि सिगां बेखौ नायफामनानै सरकारा एसे सोलाय सोल' खालामनायखौ जों नुदों। दा जोङो नुदों 18 फुट गोलाव आरो 15 फुट गुवार दा बे न'आ सोलिगासिनो दङ। दाथ' जोङो बुंनो हायो, थांनाय समनि जिखिनि एस्टिमेट बियो एसे देरसिन जानायखाय आथिखालनि जिखिनि थासारि, आथिखालनि जिखिनि मुवा बेसादनि दाम, बेयो खोब बारायगासिनो दङ। बे बारायनायखाय निस्सय सरकारा बिनि सायाव एसे सोलाय सोल' खालामनानै आथिखालनि जिखिनि 18 गोलाव आरो 15 फुट गुवार बे न'आ निस्सय लुजानो थांगासिनो।